बिटिआर सुक्तिया 5 बोसोर जालांदों बिटिसि सुक्तिया 22 बोसोर जालांबाय नाथाय 5 बोसोराव बेयो मोनसे रेकर्ड जे बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर एसेबांखिनि थाबैनो माखासे माने दफाफोरा मावफुंजाबाय दस्रा सुक्तियाथ' बिदि मावफुंजायाखैमोन दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना सोरनिबा बुंनायाव सोरबा राजनैतिक मुलाम्फानि थाखाय हयथ' सोरबा ओरैनो बाथ्राखौ आलादायै बुंफैगोन नाथाय बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा दङ बेखौ मावफुंनो थाखाय जिफोर सागानगिरि आफादफोर लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्लिम प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सानफ्रोमबो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनाय आरो बिथांमोनखौ जेरै हायो जोङो नारसिननाय खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाया जाफुंगोन नाथाय किसुमान दफाफोरखौ मावफुंनायाव एसे सम आरो टेकनिकेलनि एसे खोथा थायो खामानि थायो दा बेखायनो बिनि थाखायबो एसे रायजो राजाफ्रा नेनांगोन आरो रायजो राजाफ्रा दिनै हाखु दाखु खालामाखै जायफोर गामिया बिटिआराव हाबनो गोनां बिथांमोना हाखु दाखु खालामाखै नाथाय दस्रा मानसियासो गावनि हयथ' राजखान्थि लाबालाबनि थाखाय बा सोरखौबा गाज्रि मोननानै हयथ' बेबायदि सुक्तिया जानाय नङा सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानाय नङा होननानै हयथ' बिदि बुंफैनो हागौ नाथाय आं खावलायलांगोन दिनैबो जे बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा हाबनो गोनां गामिफोर बेयो थाबैनो हाबगोन आरो एडमिनिस्ट्रेसन लाइनावबो जोङो थाबैनो बिथांमोननि खाबु बायदियै जोङो बेखौ बेंनायनि थाखाय जों राहा बिटिआर सुक्तिया 5 बोसोर जालांदों बिटिसि सुक्तिया 22 बोसोर जालांबाय नाथाय 5 बोसोराव बेयो मोनसे रेकर्ड जे बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर एसेबांखिनि थाबैनो माखासे माने दफाफोरा मावफुंजाबाय दस्रा सुक्तियाथ' बिदि मावफुंजायाखैमोन दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना सोरनिबा बुंनायाव सोरबा राजनैतिक मुलाम्फानि थाखाय हयथ' सोरबा ओरैनो बाथ्राखौ आलादायै बुंफैगोन नाथाय बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा दङ बेखौ मावफुंनो थाखाय जिफोर सागानगिरि आफादफोर लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्लिम प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सानफ्रोमबो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनाय आरो बिथांमोनखौ जेरै हायो जोङो नारसिननाय खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाया जाफुंगोन नाथाय किसुमान दफाफोरखौ मावफुंनायाव एसे सम आरो टेकनिकेलनि एसे खोथा थायो खामानि थायो दा बेखायनो बिनि थाखायबो एसे रायजो राजाफ्रा नेनांगोन आरो रायजो राजाफ्रा दिनै हाखु दाखु खालामाखै जायफोर गामिया बिटिआराव हाबनो गोनां बिथांमोना हाखु दाखु खालामाखै नाथाय दस्रा मानसियासो गावनि हयथ' राजखान्थि लाबालाबनि थाखाय बा सोरखौबा गाज्रि मोननानै हयथ' बेबायदि सुक्तिया जानाय नङा सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानाय नङा होननानै हयथ' बिदि बुंफैनो हागौ नाथाय आं खावलायलांगोन दिनैबो जे बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा हाबनो गोनां गामिफोर बेयो थाबैनो हाबगोन आरो एडमिनिस्ट्रेसन लाइनावबो जोङो थाबैनो बिथांमोननि खाबु बायदियै जोङो बेखौ बेंनायनि थाखाय जों राहा बिटिआर सुक्तिया 5 बोसोर जालांदों बिटिसि सुक्तिया 22 बोसोर जालांबाय नाथाय 5 बोसोराव बेयो मोनसे रेकर्ड जे बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर एसेबांखिनि थाबैनो माखासे माने दफाफोरा मावफुंजाबाय दस्रा सुक्तियाथ' बिदि मावफुंजायाखैमोन दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन जे बिथांमोना सोरनिबा बुंनायाव सोरबा राजनैतिक मुलाम्फानि थाखाय हयथ' सोरबा ओरैनो बाथ्राखौ आलादायै बुंफैगोन नाथाय बिटिआर सुक्तिनि जिफोर दफा दङ बेखौ मावफुंनो थाखाय जिफोर सागानगिरि आफादफोर लोगोसे जोंनि बिटिआर सरकार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्लिम प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सानफ्रोमबो आसाम सरकार भारत सरकारजों सावरायनाय आरो बिथांमोनखौ जेरै हायो जोङो नारसिननाय खामानिया सोलिगासिनो दङ दा बेखायनो बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाया जाफुंगोन नाथाय किसुमान दफाफोरखौ मावफुंनायाव एसे सम आरो टेकनिकेलनि एसे खोथा थायो खामानि थायो दा बेखायनो बिनि थाखायबो एसे रायजो राजाफ्रा नेनांगोन आरो रायजो राजाफ्रा दिनै हाखु दाखु खालामाखै जायफोर गामिया बिटिआराव हाबनो गोनां बिथांमोना हाखु दाखु खालामाखै नाथाय दस्रा मानसियासो गावनि हयथ' राजखान्थि लाबालाबनि थाखाय बा सोरखौबा गाज्रि मोननानै हयथ' बेबायदि सुक्तिया जानाय नङा सुक्तिनि दफाफोरा मावफुंजानाय नङा होननानै हयथ' बिदि बुंफैनो हागौ नाथाय आं खावलायलांगोन दिनैबो जे बे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंहा हाबनो गोनां गामिफोर बेयो थाबैनो हाबगोन आरो एडमिनिस्ट्रेसन लाइनावबो जोङो थाबैनो बिथांमोननि खाबु बायदियै जोङो बेखौ बेंनायनि थाखाय जों राहा मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं।
बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा एमआइल इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।